एनडीपी कैसे कन्विंस होगा? एनडीपी कैसे कन्विंस होगा? एनडीपी कैसे कन्विंस होगा? हम भी उनको कन्विंस करने के लिए कोशिश करके, ये बेल सेल भी क्या होगा? मुझे दूसरों को बोलने देता है, हमको उधर से सेले करके पता याद है, वहां के प्रतिनिधि होकर मुझे वहां का बात करना ही रहा, और आप लोग बात करना ही नहीं देता है। तो इसलिए थोड़ा सा बात एक ही बोलूंगा कि हमारा जो नया बदोलैंड वो नया राज्य है महोदय, नया राज्य बनाया है बदोलैंड। तो बोडोलैंड में एक नया रेलवे लाइन बनाना है। मिनिस्टर साहब को मैं ऑनर करना चाहता हूं कि वो भूटान से जाके अरुणाचल होता है, भूटान पहाड़ के सामने से, कि उसमें भूटान का बहुत से छोटा छोटा टाउन है, जैसे गेलेम्फू, जैसे माने सोरबांग, जैसे सांदर झंकाड़, जैसे वो माने सामरा, जैसे भैरवकुंडो। तो इसको सारा कनेक्ट करके तो छोड़ दीजिए नॉर्थ ईस्ट को, असम को छोड़ दीजिए। मैं अकेला हूं, छोड़ दीजिए प्लीज। रवांग वरा नर्जरी, थैंक यू सर, प्लीज प्रोनाउंसिएशन इज रनगरा नर्जरी सर। मैं ST/SC समुदाय के लिए भी आरक्षण के प्रावधान पर सहज महसूस करता हूं, और इससे दलित समुदाय को महिला सशक्तिकरण का द्वार खुलेगा। मैं यूनाइटेड पीपल्स पार्टी रिवाइवल UPPL के ओर से हार्दिक स्वागत करता हूं, और इस विधेयक का तहे दिल से समर्थन करता हूं। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को उनके साहसिक कदम के लिए धन्यवाद, जिससे महिला शक्ति मजबूत होगी। अगर हमको ही कन्विंस नहीं कर सकेगा तो अल्फा कैसे कन्विंस होगा? NSCN कैसे कन्विंस होगा? NDP कैसे कन्विंस होगा? DSB कैसे कन्विंस होगा? अगर हम कन्विंस होगा तो हम भी उनको कन्विंस करने के लिए कोशिश करके, ये बेल सेल भी क्या होगा? मुझे दूसरों को बोलने देता है, हमको उधर से सेले करके पता याद है, वहां के प्रतिनिधि होकर मुझे वहां का बात करना ही रहा, और आप लोग बात करना ही नहीं देता है। तो इसलिए थोड़ा सा बात तो ये है, हॉस्पिटल का बातें क्या है, समाप्त करो, समाप्त करो। प्रशंसा क्या है कि मैंने पटना में बहुत अच्छा रेलवे हॉस्पिटल बनाया है, लेकिन असम में रेलवे का जो एग्जिस्टिंग हॉस्पिटल है उनका हालत बहुत खराब है, उसको भी देख लिया जाए। आज 90,000 करोड़ बेनिफिट किया है रेलवे ने, लेकिन पब्लिक की सुविधा के लिए कुछ बनाई बिना सिर्फ फायदा दिखाने से कैसा होगा? कंप्यूटराइजेशन नहीं किया गया, टिकट काटने में प्रॉब्लम है, टॉयलेट जाने में प्रॉब्लम है, स्टेशन में अच्छा फैसिलिटी नहीं है, सिर्फ पैसा को जमा रखते रखते कलेक्शन करने जैसा इतना 1000 दिखाने से कैसा होगा? जिस 1000 करोड़ रुपए से आज रेलवे में कोई क्रॉसिंग में एक चौकीदार ही नहीं रख सकता, इसके कारण एक्सीडेंट होकर लोग मर रहा है, तो इस फायदा का क्या मुनाफा है? इस फायदा में क्या मीनिंग है? 90,000 करोड़ में से 100 करोड़ असम में रेलवे क्रॉसिंग में एक चौकीदार गेट बना लो प्लीज। तो इसी तरह का चिंता करके काम करना चाहिए। और मैं लास्ट एक ही बोलूंगा कि हमारा जो नया बदोलैंड वो नया राज्य है महोदय, नया राज्य बनाया है बदोलैंड। तो बोडोलैंड में एक नया रेलवे लाइन बनाना है। मिनिस्टर साहब को मैं ऑनर करना चाहता हूं कि वो भूटान से जाके अरुणाचल होता है, भूटान पहाड़ के सामने से, कि उसमें भूटान का बहुत से छोटा छोटा टाउन है, जैसे गेलेम्फू, जैसे माने सोरबांग, जैसे सांदर झंकाड़, जैसे वो माने सामरा, जैसे भैरवकुंडो। तो इसको सारा कनेक्ट करके नया रेलवे बनाना है, जिसमें हमारा बिजनेस में फायदा आएगा। मिस्टर गिरीश सांगी, तो इसको बहुत जरूरी है। Rest you can write to the minister, please. Take your seat. I, Sri Sansuma Khungur Besimutiari, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India, as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Long live India, long live Bodoland. नोंथांमोना बयबो नुबाय बे गोरोबथा जानायनि उनाव भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै क'क्राझाराव बिथाङा बुंलांबाय जे बर' हारिनिफ्राय सारा भारतनि मानसिफ्रानो गोबां सोलोंनांगौ दङ आरो सासे भारतनि प्रधान मन्त्रिया फैनानै मोनसे हारिखौ बेसेबांबा बुरजा हारि दङ 130 कोटि मानसि दङ बेनि गेजेराव 15 लाखल' सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारिखौ बेबायदि बाखनाय फैनाया जोंनि थाखाय फिसा खोथा नङा बियो बे बेसेबांबा गिदिर खोथा दिनै एसे आगोलाव आदा गोविन्द बसुमतारिया बुंलांबाय जे बिटिआरआव मा दङ गैया बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा हमारा भाई हमारा बहन हमारा बेटा बेटी क्यों आज एक्सट्रीमिस्ट बनने जाता है इसका कारण क्या है उसको देखना बहुत जरूरी है। नॉर्थ ईस्ट में इतना खराब हाल है भारत के विभिन्न जगह आज इतना डेवलप हुआ है लेकिन आज तक मेरी जगह में बोडोलैंड में गवर्नमेंट स्कूल ही नहीं बना पाया है। 32 लाख पॉपुलेशन में आज सिर्फ 6 कॉलेज है। बहुत लोग आज 7 साल 8 साल उम्र में भी स्कूल नहीं देख रहा है तो वहां लोगों ने खुद स्कूल बना के पढ़ा रहा है।
तो इस स्थिति में, इस अवस्था में वहां के लोग गवर्नमेंट के प्रति, भारत सरकार के प्रति क्या चिंता होगा, इसको आप लोग खुद सोच सकता है। तो इसके ऊपर हमारा सरकार ध्यान देना चाहिए। अगर इस हर चीज को ध्यान देंगे तो इसी तरह का जो हादसा है उसको हम रोक सकेंगे। रंजन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों, बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों, खौसेल' थांनानै थानांगौ होननानै। सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय, म्यानमारनिफ्राय, भुटाननिफ्राय, बांलादेशनिफ्राय। बिसोरबो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो, नोंथांमोना जेराव सहि होनो थिनो जों बायनो होगोन बिथांमोनाबो। आरो दिनै गबिन्द बसुमतारी एनडिएफबिनि गेजेराव दिनै बेसेबांबा गोलाव सम भारत सरकारजों सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों होनना बुङोबा गुबुन हान्जाफ्रा सुजुग मोनाखिसै। गबिन्द बसुमतारी दैदेननायाव एनडिएफबि प्रग्रेसिभआ बे सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों। दा दिनै दैदेन देरहादोंबा बे आफादफोरनिल' देरहानाय जानाय नङा, बे जों गासैनिबो देरहानाय। बे सुक्तिजोंनो मा मोनगोन? बे सुक्तिजों आसामनि बर'फ्रा गावनो नागिरदोंमोन बिटिसिनि बायरा, बिटिसि सिंनि होननानै। बिटिसि सिंनि बर'फोरखौ बिटिसिनि बायरानि मानसिफ्रा सोंखारिग्रा जाबायमोन, दुखु मोनग्रा जाबायमोन, गावसोरनो जायो जोंनो होआ। नाथाय बे सुक्तियाव बिटिसिनि बायरायाव थानाय बर' मानसिफोरनि डेभेलपमेन्टनि थाखायबो बर' कसारि डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल दानाय जागोन होननानै मोनसे सुक्तियाव जोङो भारत सरकारखौ गनायथि होनो हादों। आरो बिनि दारै आसामनि बर'फ्रा गावजों गाव गावस्रालायनो नागिरदोंबाबो बे गावस्रालायनाया थाब थाबनानै जों दिनै खौसे जाफिनबाय। आं मैया बुंदों बिटिसिनि बायरानि मानसिफोरखौबो नोंसोरो बायरानि बर' सिंनि बर' होननानै साननायखौ बाद होनांगौ। जों एक बर' जाति हिसाबै साननानै जोङो आवगायलांनांगौ होननानै आं खावलायदों। बिथांमोनाबो बुंदों जागोन आदा, दिनैनिफ्राय जों एक बर' हारि होननानै खौसे खामानि मावलांगोन। बिराद गिदिर देरहासारनाय। सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनदों, मा मोनदों बेथ' बाथ्राया आलादा, मेडिकेल कलेज मोनदों बे बाथ्राया आलादा। नाथाय हारि खौसेथिनि थाखाय जाय सुक्तिया हारिखौ खौसे खालामनायनि मोनसे लामाखौ दाबाय, बेनिफ्राय देरसिन बाथ्रा गैया रायजोफोर, बेनिफ्राय देरसिन बाथ्रा गैया। गाबोन एनडिएफबिआ रिहेबिलिटेसन मोननांगौ, केस उइथड्र जानांगौ, जेलाव थानायफ्रा गनांगौ, बिनि क्ल'जआ बाहाय दंजोबो, गासिबो लिरजोबनाय दङ। भारत सरकारा मावनांगोन। इभेन जायफ्रा दिनै रन्जन दैमारि, बिदाय बाथामोनखौ लाबोनानै जेलनि साजा होनो गोनां जाहैबाय, आयेना बुंदों, नाथाय भारत सरकारा बुंदों जिहेतु सान्थि सुक्तियाव फैबाय जेला बिथांमोननि साजाखौबो जेसेबां हायो एसेबां खमायनो नाजानाय जागोन होननानै बुंदों। बे सुक्तिया सोरबा सासे मानसिनि थाखायल' जायाखै, सोरनिबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि थाखायल' जायाखै, हारिनि गासैबो थाखोनि मानसिफोर, गासैबो आफादनि मानसिफोरनि रैखाथि, जौगानाय, गाहाम बिथिंखौ नोजोर होनानै खालामनाय जादों। दा ओंखायनो रायजो राजाफोर जोंनाव गोनो गोथो जानो नाङा। दिनै गाबोन सोरबा बेखौ हेंथा होदोंब्लाबो बेयो दिनै भारत सरकारजों खालामनाय मोनसे सुक्ति, आसाम सरकारजों खालामनाय सुक्ति आरो बर'नि सोमावसारग्रा हान्जाफोरजों खालामनाय सुक्ति, बेखौ सोरबा मानिया होननानैबो बुंनाय नङा, मानिथारनांगोन। आरो बिनि उनावबो सोलायनो बारा गोबाव गैलिया। 40तानि जायगायाव 60ता मेम्बार जानोसै, पावारफुल जानोसै, आरो बेजों जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनोसै। भारत सरकारा लामा बानायनो, बिल्डिं बानायनो जोंनो 1500 कोटि टाका पेकेज हरनायनि बाथ्रा बुंदों। बेजों जों डेभेलपमेन्टनि खामानि माव। आथिखालनि जि सम, बेयो बर' जातिनि थाखाय, बर' हारिफोरनि थाखाय मोजां सम नङा। फारसेथिं बर'फ्रा गावनि हा हु, गावनि रैखाथिजों थांना थानो थाखाय नाजाबोदों, आरो गुबुन फारसेथिं सुथुरफ्रा बर'फोरखौ बोरै हागोन बोरै हाया नाख्रेबनानै बे बुहुमनिफ्राय फोजोबनायनि मोनसे लामा लाबोगासिनो दं। बेनिखायनो जों बर'नि गुबुन गुबुन गौथुम, गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा ज' जालायनानै जातिखौ फोथांनायनि बाथ्राखौ जों खौसेयै नांलांनो हायाब्ला बर' जाति हिसाबै थांना थानाया जोबोद गोब्राबसै।
आं जयन्त बसुमतारी सुबुं आफादनि सोद्रोमा सायख'जानानै गंग्लायै गोथारै समायखिरा लायोदि आं आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन।